खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय आब' हेलेना मुसाहारिनि जोंसार मुसाहारिनि बिसि हिनजावा मा फोरमायदों मिथिना लानि दाखालि आसाम पुलिसा क'क्राझाराव गावथारनाया बोसोरसे जाबाय भिडिअ'आ माने हेलेना मुसाहारिया मा फोरमायदों मिथिना लानि भिडिअ'खौ जोबथासिम नायलांदो। बैयो दैनि सुयो बिदि सानबाय आङो ओमफ्राय आङो फिसाजोखौहाय माने माबायावहाय टिटि सुनो होननानै लांनायावहाय नुहैबाय आङो नुहैनानैहाय बेवहाय माबाबाय आरोना नुहैनानै लेथ्रा नुबाय बिलाइ गोरानजों सिरिजोबनाय जायगाखौ लेथ्रा नुबाय आंबो गोसोखौ लेथ्रा मोनदों आरोना बिदि नुहैनानै माथो सिगां समाव आं गोनाङाव साफा साखोन सिखोन खालामो सुयोमोन बिदि सानबाय आङो दालाय माने आंखौसो मारैबा साननानै बिदि सुयोमोन ना मायोमोन बिदि सानदों आरो आङो ओमफ्राय दा आं गैयैखाय सुला बिदि साननानै आं गोसोआवल' सानना फैबाय आरो ओमफ्राय आं थांगौ सानबाबो माने आंजोंबा रायलायगोन ना रायलाया बिदि साननानैनो आं थांनाय जाया ओमफ्राय गावसोरबो आंखौ थांजेननायनिफ्राय न'आव थांजेननायनिफ्रायनो फिसौआ मारै दं बा नों मारै दं होननानै आंखौ सोंहरफेरा दिनैसिमबो खबरबो लाफेरा जेबो बुंफेरा फनबो खालामफेरा मानसिफोरनि सिगां आंखौ बायदिसिना बुङो ओमफ्राय आं बेनि थाखायनो आंबो गावसोरखौ खबर लानाय जायाखै आरोना खबर लाया सोंहराखैबो आङो मानसिफ्रालाय बुङो आरो आंखौसो सानगोन मानसिफ्रा गाज्रि होननानै आङो खिन्थु बोसोरनै जादों आं हाबा जाना रायजो जानाया होमबाबो आं दिनैसिमबो आं जेबो दावराव दावसि जेबो जाफेराखैमोन आरोना आंखौ जेबो बुंनोबो हायामोन आरो आं न'निफ्रायबो जानला मोनला आं बेरायलाबायखायामोन आंनि फिसायानो आंखौ बेरायनो होया बिनि थाखायनो आं बेरायामोन आं आंनि फिसायनि खोथा बायदि आं सोलिनानै थायोमोन आं हारसिङै आंनि गोसो बायदि बारगा आं जेबो खामानि मावामोन आं जेबो मावामोन सोंनो हागोन नंखाय सानदोंबा आंनि खाथि खालानि लोगोफोरनि सिगाङावहाय लोगोफोरजोंनो आं बेरायामोन न'सुंसेनि लोगोफोरजों माने आं बिराद गोसोखौ बोरैबा मोनदों आरोना माने खाम्फाखौहाय फिसाय थैदों होननानै गाज्रि खालामना दोनदों लेथ्रा खालामदों होननायावनो आं गोसोखौ जि लेथ्रा मोनदों मानो होनबा आं मानो गाज्रि खालामनो दे आङो दाख्लैबो बे टिटि बिजि सुनो थांनायावबोहाय माने बिहावखौ लोगो मोन्दोंमोन आरोना बिहाव सासे गेजेरखौ लोगो मोन्दोंमोन बेबो रायलायाखै बेनि थाखायनो आं गोसोखौहाय लेथ्रा मोननानै बिनि थाखायनो थाङासै आंजों रायलायथायखानाय नङादां साननानै आङो थांनायानो जाथायासै आरोना नङाबाथ' आं थांगौमोनानो रायलायोमोनबा आं माने आंनि गोसोआ इसिबां माने लेथ्रा इसिबां माने गाज्रि नङा आरोना आं जायजों मोनो बिदिनो गासैजोंबो आं फ्रि जाजोबनो लुबैयो बयजोंबो मिलायनानै थानो लुबैयो नङाबाथ' आरो आङो मा गासिबो अनलायनानै थानायानो जों मानसिनि थाखाय मोजां आरोना नै बैसागु मोसाग्रा सिख्लाफ्रा कफि मोनाव नंगौ आंनि साननायाबो नंगौ बिनि साननायाबो नंगौ आं एसेबाबो बिनि साननायखौबो बुजियो आंबो बिदि साननायखौबो बुजियो नंथारगौ हेलेना मुसाहारि नों अरायबो नों थिगखौनो बुंदों आंनि साननायाबो नंगौ हेलेना मुसाहारि नोंनि साननायाबो नंगौ जाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोना शेयार खालामना हो आरो लाइक खालाम आरो कमेन्ट